खुलुमबाय, आंनि दालिमि जि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय लोगोफोर, थांना थानायाव मानसिया मोनथाम मुवाखौ माब्लाबाबो मोनफिना। सेथियानो जाबाय दा सम एबा ममेन्ट, नैथियानो जाबाय सोदोब एबा वर्ड, थामथियानो जाबाय सम एबा टाइम। सेथि, दा सम एबा ममेन्ट, बे जोंनि थाखाय जोबोद बेसेन गोनां लोगोफोर। जों बे दा समखौ नागारबाथाय फिन आरो मोनफिना। बेखायनो जों बे दा समावनो सानै हयै खामानिफोरखौ मावनांगौ। मानोना दा समनि उनाव फैगोन गाबोन समफोर। बेखायनो जोङो जोबोद सानै हयैसो मावनांगौ लोगोफोर। नैथियानो जाबाय सोदोब एबा वर्ड। जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबफ्रा मालाबा मोजांबो जागोन आरो मालाबा गाज्रिबो जागोन। मालाबा सोरनिबा गोसोआव दुखु मोनगोन आरो सोरबा रंजागोन। मानोना जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबा जों आरो बेखौ फिन मोनफिना लोगोफोर। बेखायनो जोङो सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि खुगानिफ्राय दुखु गोनां सोदोब ओंखारा आरो रावबो दुखु मोना। थामथियानो जाबाय सम एबा टाइम। समा जोंखौ नेनानै थाया लोगोफोर। जोङो सम थानायावनो मावनांगौ हाबाफोरखौ मावनांगौ। मानोना समा बारलांबाथाय बेखौ जों फिन मोनफिना। मानोना जों उन्दै समखौ गोसोखांनोल' हागोन। बेखायनो जोङो जेब्लाबो सांग्रां जानांगौ लोगोफोर। सम थानायावनो मावनांगौ हाबाफोरखौ मावनांगौ आरो देरहासार जानांगौ। भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।